खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं धृषरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ विधान सभायाव थिसननायनि सिगांनो आसाम बाजेट 2020-21 लिक जादों। बिजनी महकुमानि भटार फारिलाइखौ फोसावबाय। रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो थाथ'नांसिगोन। अखिल गगैखौ GMCHआव थिसनबाय। बिटिआरडि फायार प्राइसेस शप्स डिलार्स एसोसिएशन गौथुमा हानजा सुरदों। राहुल गान्धीया हानजाखौ लानानै पार्लियामेन्टनि लांगोनायाव धरना होदों। लखनौआव कर'ना भाइरास गोनां 3 बेरामिया खारखुमानानै दङ। येस बेंक एकाउन्टनिफ्राय खनसेनो 50,000नि बांसिन रां दिहुननो हानाय नंला। दानिया आबुं रादाब। राङारि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै विधान सभा बाजेट जथुमाव 2020-21 मायथाइनि राङारि बाजेटखौ थिसननायनि सिगांनो अनलाइनआव लिक जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हिमन्त बिश्व शर्माया दिनै विधान सभायाव लाबोनो जुनै थियारि खालामनाय बोसोरसेनि राङारि बाजेटनि कपिखौ आसामनि राङारि बिफाननि वेबसाइटआव अनलाइन फोसावदों। नाथाय बे दाय जाबसिननाया एबा बाजेट कपि लिक जानाय खौराङा नंखाय आरो बांसावनायसो होननानै दाबि दैखांदों पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया। पाटवारिया बुंनाय बादिब्ला राङारि मन्त्रिया विधान सभायाव बाजेट थिसननायनि सिगां केबिनेटआव एप्रुभ खालामग्रोयो। सासे मन्त्रि जानानैबो गाव बाजेटनि बागै मिथिया, बेबायदियाव बाजेट कपिया लिक जाथावना नङा। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय गासैबो भटारफोरनि जोबथा फारिलाइखौ फोसावनानै होबाय। बिजनी महकुमानि सिङाव थानाय मोनब्रै बिटिसि बियाबनि साफ्रोमबो भटारफोरनि जोबथा फारिलाइखौ बिजनी महकुमा इलेक्शन अफिसारा बृहस्पतिबार खालि फोसावनानै होयो। बिजनी इलेक्शन अफिसारा फोसावनाय रिपर्ट बादिब्ला 14 नं निसिमा बियाबाव गासै सा 44,282 भटार, बेनिनो 22,053 हौवा आरो 22,229 हिन्जाव। 17 नं सुबाइसार बियाबाव गासै 53,322 भटार, बेनिनो 26,950 हौवा आरो 26,521 हिन्जाव। 18 नं मानास सेरफाङाव 50,275 भटार, बेनिनो 25,503 हौवा आरो 27,772 हिन्जाव। 19 नं थुरिबारि बियाबाव 53,933 भटार, बेनिनो 27,198 हौवा आरो 26,735 हिन्जाव भटारफोर। रिपर्टनि बादिब्ला 2015 नि रुजुनायाव 2020 मायथाइयाव बिजनी महकुमायाव गासै 19.44% भटार बांदों। एनडिएफबिनि गायसनगिरि मासिगिरि रन्जन दैमारि एबा डिआर नाब्लानि बेलनि सायाव राय होनायखौ दोनथ'बाय बिजिरसालिया। बेनिफ्राय बे रोखा जाबायदि रन्जन दैमारिया आरोबाव जोबथेसालियावनो थाथ'नांसिगोन। रन्जन दैमारिनि जामिननि सायाव बृहस्पतिबार खालि राय होनायनि बाथ्रामोन। मख'नो गोनांदि थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथायाव सागान होनो थाखाय 28 साननि इन्टारिम बेइल होनानै रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जादोंमोन। नाथाय इन्टारिम बेइलआ जोबनायनि उनावनो रन्जन दैमारिया जोबथेसालियाव थाहैफिननो गोनां जायो। बबेखानि रन्जन दैमारिनि केसनि स्पेसियेल कर्टआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम दैथाय हरफिनबाय होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि अखिल गगैखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसनबाय। जोबथेसालियाव थानाय अखिल गगैनि देहानि हालोदखौ खौरां मोननानै गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ मोनसे डक्टरनि टीमखौ दैथायनो बिथोन होनाय उनाव अखिल गगैनि देहानि हालोदा जोबोद गाज्रि होनना रिपर्ट होनाय उनाव अखिल गगैखौ GMCHआव थिसननो बिथोन होदों गिबि मन्त्रिया। मख'थावदि नोगोरारि सोदांनाय आयेननि हेंथा होननानै रायजो राजाफोरखौ थुबुर खालामनाय आरो सोमावसारनो थुलुंगा होनायनि दायाव अखिल गगैखौ एरेस्ट खालामदोंमोन। सरकारनि बिथोन बादियै दिनै उर'ल'जी आरो सार्जारि बिफाननि डाक्टार हानजाया अखिल गगैखौ GMCHआव थिसनो। बिटिआरडिनि सिङाव थानाय
धिलरा गौतुमा शुक्रबार फुंनि 11 रिंगानिफ्राय कक्राझार सोहोरनि ग्रीनफील्ड फोथारनिफ्राय जुरिजेननानै राजमेला फोथारसिम गोलावै हानजा सुरलाङो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बिथांमोना आखायाव बेनार लानानै आरो प्ले कार्ड लानानै केरासिन माइरं दाम बारायनायखौ खमायनांगौ, डिलार सामलायगिरिफोरनो दानसेयाव 30,000 मुजिरा एबा कमिसन होनांगौ होननानै हज्रि ख्रावो। अदेबानि बिथांमोना बिटिसि खुंथायनिसिम दाबि दैखाङो। कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआ हानजानि माखासे दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै दिनै पार्लियामेन्टनि लांगोनायाव आरो महात्मा गान्धीनि मुसुखा खाथियाव धरना होयो आरो हज्रिख्रावो। धरनानि गेजेरजों कंग्रेसआ बिजेपिनि दैदेनगिरि आरो नखर मन्त्रि अमित शाहखौ मासि एंगारनांगौ होननानै दाबि दैखाङो। लोगोसेनो बिस्तिबारखालि सदनाव सा 7 कंग्रेस एमपिफोरखौ सासपेन्ड खालामनायनि हेंथायै खुद्रिखांनानै धरना होयो। मख'थावदि बिस्तिबारखालि कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा नोगोरारि सोदांनाय आयेनखौ लानानै दिल्लीयाव सोमजिनाय दाङाबाजिनि सायाव सोंलु दैखांनानै होयो आरो सदनाव गुलाय गुजाय थासारि सोमजिनायखौ खुद्रिखांदोंनै धरना होदोंमोन। चीननिफ्राय लखनऊ गिदिंबोफिननाय 3 सुबुङा खारखोमानानै दङ। बिसोर 3बो कर'ना भाइरास गोनां आरो लखनऊ देहा बिफाना बिसोरखौ जेरैखि जायाब्लाबो नागिरनानै दिहुननो नाजागासिनो दङ। सुलुंनि बादिब्ला थांनाय सप्तायाव चीननिफ्राय 3बो सुबुङा लखनऊ एयारपर्टआव ओंखारफैदोंमोन। बे समाव बिसोरखौ देहा आनजाद खालामनाय जादोंमोन आरो कर'ना भाइरास मोननाय जादोंमोन बिसोरनियाव। उनाव देहा बिफाना बिसोरखौ 14 साननि थाखाय गावबागाव न'आव दैथायहरदोंमोन। नाथाय 3बो बेरामिया आइसोलेटेड खथायाव दोनजानो गिनानै खारखुमानानै दङ। बिसोर खारखुमानानै थानायाव कर'ना भाइरासआ बिसोरनिफ्राय गुबुन मानसिनाव सन्देरनायखौ होबथानो हानाय नङा होननानै लखनऊ देहा बिफाना जिंगासिदों। बबेखानि बिसोरखौ थाबैनो नागिरनानै हमनो थाखाय उत्तर प्रदेश देहा बिफाना पुलिसनि मदद बिदों सोरखारनियाव। मिरु जिरु रांखान्थि हालोदाव गोग्लैनानै थानाय दिल्लीनि येस बेंकनिफ्राय खनसेनो 50,000नि बांसिन रां दिहुननो हानाय नंला एकाउन्टनि बिगोमाफोरा। लोरबां रांखान्थि हालोदनि थाखाय रिजार्भ बैंक अफ इन्डियाया सरकारजों सावरायलायनानै बिथांखि लानाय बादि 5 मार्च मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय येस बेंक एकाउन्टनिफ्राय खनसेनो 50,000नि बांसिन रां दिहुननो हानाय नंला होननानै फोसावनानै होदों बेंक बिफाना। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।